आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय जों दिनै मा होनोमोन मुसलपुराव थांनो नागिरदों कलेजनि दख'ना लायनो। जों दाख्लै मा होनो रोङियाव जे थांदोंमोन दख'ना लायनो, ओमफ्राय जों दख'ना मोनबोदियाना दा, ओमफ्राय थांसै आरो मुसलपुराव दख'ना लायनो। खैराबारिनिफ्राय थांगोन आरो ट्रेनजों थांगोन। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादों। जों दा दलबारिनिफ्राय थांगासिनो बासजों। जोङो दायो बरमा थांगासिनो दङ। बरमा मोनफैबाय जोङो। सोलायबायद्रा दा बरमानिफ्राय मा होनो मुसलपुराव थांसिगोन आरो। दिनैसो मा होनो फार्स्ट टाइमखा जोङो बरमायाव फैनाया, बरमायावबो आरो मुसलपुरावबो। जोंखि थांगासिनो फार्स्ट टाइम नङा नङा। मोजां मायानो माइ मायानो माइ आयु मुसलपुर हाथायाव मोनफाय जालायबाय जों। दख'ना दखानिया हाथायावसो फायना दोङो ओमफ्राय जों दा हाथायाव फैबाय रा। बेखिनिखौ मोजां नुजोब्बाय आं, लाजोबगौमोन बेखिनिखौ मोननायबा। मुसलपुर हाथायाव मुसलपुर हाथायाव जोङो मा होनो दखानि जाफैबाय, दख'ना फानग्रा जाबाय आरो ना। कलेजनि सेन्देल नांगौ लांबाय। नैबे बस माबा मबाइलाव बाहाय मोले मोले नुमारदोलै ने। नुखादों फट'खौ हरनायाव बेबायदि नुखादों ने। माबा मबाइलाव बाहाय मोले नुदों कालारा। मिथिबाय आं दा असलि दखानिया नामा? आंनो असलि दखानि। सल्लिस नै बाजाराव लागै 50 थाखा बिनायमोन, ओमफ्राय जोङोलाय 40-40खौ होदो। ओमफ्राय दख'ना दखानिफोरनिखौ कलेजनि दख'ना लाखांबाय नि। नोंहा माबासो लावखुथिसोनो बेनो गाहामलाय नुजाबाय थायो दख'ना बेफारिफोरा। बरमा थाखाय बास हमनानै थांसै दा जोंनि दा माबायाव बासाव गाखोनानै जि बार नांनानै गगा मोननानै सेस जाबाय बार नांनानै। इसोरनि अबस्थाखौ बाहायनाय मा होनो भिडिअ खालामदो होननानै जेनेबा मोखांगोन हेथेबाय थाखायो आरो खामाखैमोन आं भिडिअ।
ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै मोनफायलायबाय गगा मोनजोबना हायबायलै आंखो आयौ ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांना दा जोंनिया स्टेसनाव मोनफायलायबाय बेमारी Halo. Chị khách tên cả đáng coi không? Aku pakai. Khi đã bà đi mình phải bày dưng mà Đúng là bắt cái không chụp vậy Bye bye Logoku dini video ko esauna dan tonai jabat